लोगोफोर नै दायो दं आङो रायजोनि मन्दिर बानायनायाव आरोना दायो एखेबारे गोजौ गाखोना दं आङो नै खागासिनो दं आरोना ओरैजाय नैथिं मन्दिर बानायदो बे जाबाय रायजोनि बाथौ मन्दिर आरोना ओरैजाय मिस्ट्रि दं नै जोंना मिस्ट्रियाबो नायगासिनो दं बेफोरबायदि आरोना नैबेबो मोजां बानायनो हायाखै नै बिदि दायो फुरा नै बिम दालायनि थाखाय खागासिनो दं आरोना रिं खागासिनो दं नै रिं सोगासिनो दं खागासिनो दं दायो जोङो दायो दङ आं सायावहाय आरोना दायो दालाय होनो थाखाय बिम दालाय होनो थाखाय बानायगासिनो आरोना बिम दालाय होगोन बेनि उनावहाय सट दालाय होगोन आरोना दायो बिम दालायनि थाखाय रिं सोगासिनो दं रिं खागासिनो दं आरोना बे जाबाय 2 नं थादुनिया बर' गामिनि बाथौ मन्दिर आरोना दायो बानायगासिनो लोगोफोर ओरैजाय दायो बेफोरबायदि नै जोंना नै बिदिमोन आरोना बाथौआ नै बावहाय दङ बाथौआ नै बिदिमोन ओमफ्राय नै दायो बे दालाय होबाथाय सिगाङाव लांसिगोन आरोना बाथौखौ नैबे सिजौखौ सिगाङाव लांसै आरोना जेब्ला जागोन अब्लासो मोजां नुगोन लोगोफोर दायो दाथ' बानायगासिनो नालाय मोजां नुवाखै ओमफ्राय नै बिदि बिथिंजाय बे जाबाय बाख्रि ओमफ्राय नैबे बायदिसिना थोरसि खुरै दोनग्रा आरोना बेफोरबायदि गेग्रेब गेथेब उनावहाय लासैनो मोजां बानायगोन आरोना बेफोरखौबो जोंना इन्जिनियारा नै बेनो आरोना इन्जिनियारा उन्दुना दं फेसला बेखौनो माबानानै बिदि रडखौनो हेबनानै माबाना होनदो ओंखायनो अलब खालामलायदो डाइरेक्ट बिनि माबायानो माबा खालामफादोसै दायो बानायगासिनो मावगासिनो दं नै बिसोरबो आंबो बावहाय मावगासिनो दं आरोना रिं सोनो नेगासिनो दं नै रिंखौ लामाखै बिसोरो ओमफ्राय बिथिंबो नै औवा दानगासिनो दं आरोना बिथिं औवा दङ औवा बिराद नांगौ आरोना दालायनायाव बेखायनो नै औवा बोदों स्टार खागासिनो आङो बिम दालाय रिं खागासिनो दं बाथौ मन्दिरनि बानायगासिनो एखेबारे जाथारसिगोन जाहां जाहां केमेरामेना जोंना मिनिलायो
Khamani badannya duit tala. Oi. Itu Gwdan kasih ini. Di खालामबायना गेजेरावनो जायाखै आइया बोआलासिनो खालामबायना ए बोनो हागोन नोंथ' खाना